मा? नोंखौ फोजोंसारा आरो फन हरबावदोंमोन? नों मानो रायज्लायनांगौ देनाय बिग्राय? आं मोनथियाखैमोनलै बियो होननानै। थेवब्लाबोथ' उनाव मोनथिदोंना। बेनि माथोखौथ' नोङो बुजि मोनदोंना? फार्स्ट टाइमावलाय आं सिनायाखैमोन, माथोखौ बुजि मोनाखैमोन आं। ओमफ्राय बियो मा आंखौ सिनायाखै नामा होनना बुंनायावसो आं सिनायाबाय। बिदि बुंनाय लोगो लोगोनो नोङो दानना होनांगौमोन ना। नङा माने आं रायज्लायामोन, रागा जोंबाय आंबो रायहरबाय एसे। आंनि फारसे गाज्रि लागायना होबावदोंना बियो आरोबाव? औ होनायाथ' होदोंमोन, नाथाय आं बिनि खोथा मानियाखैना। उल्था रायहरदोंसो आं बिखौ केस होगोन माबा होगोन होननानै। ओमफ्राय मानसियाबो बाबरे जाबाय एसे गरमखा, आंखौसो बुनो बुथारनो ओंखारबावलायो। मा? नोंखौ बुथारनोबो होनलायदों बियो? औ बा गरमथार, आंखौ मालाय बुथारगोननो, जेराव नुयो बेयावनो बुथारगोननो। आयु फाग्लिया, आं गिनाय मोनसोबायलै बिग्राय। नों जेरावनो मेरावनो थांथेनांला दे, आं गिनाय मोनबाय। धै बेखौनो गियो नामा? गियाबा ओरैनोबा मानसियानो फाग्ला रखम जाना दंखायो। फाग्लायालाय फाग्लाखार' मानसिया। ओमफ्राय पुलिस केस होगोन होननायाव मा बुंनाय? गैया, दा दाथार हो होननासो होनबावो। थेवब्लाबो आं बुंदों बुंनाया, नों दासो बेफोरबायदि बुंदों र', दासो टेम्पार देखायदों, जेब्ला पुलिसा हमना लागोन अब्लासो मोनथिगोन होननानै बुंदों आं। औ नोंगौथ' र', दासो दादा दिन्थिबाय थादोंना, जेब्ला केस होगोन, जेब्ला पुलिसा हमना लागोन अब्लासो मोनथिगोन बियो। आरो नोंबो हमा होननाया, रिसिभ खालामा होननाया, मानो रिसिभ खालामनाय मानो रायज्लायनाय? दे फार्स्ट टाइमाव नोङो मोनथियाखै दे, उनावथ' मोनथिदोंना। बे फाग्ला मानसिजों नांज्लायना, बे फाग्ला मानसिफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया। एबारनिफ्राय नोङो रिसिभखौनो खालामनांला दे। आरो बाइचान्स रिसिभ खालामबाबो, जेनेबा बियोथ' गुबुननि नाम्बारफोरजों हरगोन ना मालाबाबो। नोंनियाव जुदि गोदान नाम्बारजों फन फैयोना, होमबाना नोङो सिरि थाग्रो। ओमफ्राय नों जेबो बुंनाङा। जेब्ला बियो माथो होगोन ना, माथोखौथ' नोङो सिनायखागोन। फोजोंसानि रखम माथो खोनानाय लोगो लोगोनो नोङो दानना होखा फनखौ दे। नों रायज्लायनांला मालाबाबो। बिदि गाज्रि एरना होबाय थागोन बियो। मोजां नङा मानसिया बियो, फाग्ला रखमसो। औ मोनथिगौ आंबो। जागोन दे जागोन, एबारनिफ्राय आं मालाबाबो रिसिभ खालामला, आरो रिसिभ खालामबाबो बिनि माथो खोनाबानो दानना होगोन। मिस्टेक जाबाय एसे दे सना। औ दे कसम जानाय बेजों रायज्लायला होननानै। नोंनि कसमलै सना, नोंनि कसम। आङो फोजोंसारजों मालाबाबो रायज्लायला। औ नों बेजों मालाबाबो रायज्लायनांला। मानसिया बियो मोजां नंला। ओमफ्राय नोंखौ मा एरना होबावनाय बियो? मा एरना होबावगोन, बेफोरनो आरो आंनि खालायखौनो लासिगोन होननानै, आरो आंनि गथ'नि बिमायानो जासिगौमोन, बेखौनो लानोसै, बे माबा माबि बुंसोयो। नुदोंना एसेबां गाज्रि। आं बेजों जेबो जालायाखैनो, बिनि माला गथ'नि बिमा जाखो आङो? माला गथ' गारखो देनाय आङो? एसेबांबो फाग्लि जानाङालै मानसिया। फाब नांगोनलै बे, सानसेबाबो फाब नांगौ। आंखौ एसेबां नङि बाथ्रायावनो आंखौ एसेबां बेफोरबायदि बदनाम खालामदों बियो। दिनैहालागै रावजोंबो बेफोरबायदि गाज्रियानो जाफेराखै आङो। बेलेगा बेलेग, आं बेफोरबायदि नङा दे। नों आंखौ मालाबाबो बेफोरबायदि साननाङा सना। मोनथिगौलै सना, आंबो नोंखौ मोनथिखागौ आङो। आं बेखौ रायहरदोंसो, रायज्लायदोंबाबो मोजाङै रायज्लायाखैना। थेवब्लाबो बियो बेफोरबायदि एरना होबाय थाबा एसेबाबोथ' कनफिउस जागोन ना। आरो मालाबाफोर जुदि नोंसानि न'खरनि मानसिफ्रा खोनानो गोनांबा मा जागोन देनाय? नोंसो फोथायो, न'नि मानसिफ्राथ' फोथायनाय नङाना। अखा हादों नामा नोंसोरनिथिंजायबो? औलै अखा हासोदों। दे होनबा ना दोनथ'नि, आंनिया थारमाने मबाइलाबो बारा चार्ज गैया, लाइनबो फैयाखै। इनभार्टाराबो बेसे चार्ज होनो, गाज्रि जायोनोलै इनभार्टाराव चार्ज होबाय थाबाबो। औ बेनोथ', आंबो इनभार्टाराव चार्जखौनो होआ, होबाबो खेबसे खेबनैल' होयो। दे होनबा ना, अखा फैदोंबा लाखिथ'नोसै। एसे गिनायबो मोनो, माथो अखा फैबाथाय रायज्लायनाङानो। औ दे होनबा ना सना, उनाव हरगोन दे। औ दे। लोगोफोरा मा बुंबावनो, हर सान अखायानो फैगासिनो। अखायानो हागानो रोंला। हागायो बिदिनो आधा घन्टासो हागायो, ओमफ्राय आरो दसेनो फैफिनो। बोथोरफोरखौबो मा बुंबावनो लोगोफोर। बिनि आगोलाव आरो अखायानो हानो रोङाखैमोन, खालि सान्दुंल'थारमोन। दा आरो नै अखायानो हाबाय दङ, सान्दुंआनो दुंनो रोंला। जोंनिथिंजायथ' बेसेबा दै जादों दा लोगोफोर। जोंहानियाथ' सिथ्ला मानि दै जादों, लामा मानि दै जादों। आरो लाइनाबो बारा मोजाङै थाबाङा, दसेनो थांलाय दसेनो फैलाय बेफोरबायदि जागासिनो। बेनिखायनो आङो मैया भिडिअ हगारनाय जायासै आरोना लोगोफोर। ससेल' बानायदोंमोन, नाथाय ससेखौ हगारासै आङो। मैया आरो बांद्राय गोसा हादोंमोन जोंनिथिंजाय अखाया। ओमफ्राय सोरबा सोरबि आंखौ ओरैनो बुंनाय बायदिसो मोनो आरोना लोगोफोर। दाखालिबो सोरबा सोरबि बुंदोंमोन आंखौ, नोंनिया खालि बेफोरबायदिल' दे, नों खालि बेफोरबायदिल' बुङो, बिदि बुंदों आरोना। जेनेबा आङो प्रब्लेमफोरखौ बुंबाय थायो नालाय, बियो नंखाय सानो खोमा।
नंखाय नङा दे लोगोफोर आङो जा प्रब्लेम जायो खिन्थाखायो आरोना मानो होनबा नोंथांमोनाबो मोनथिनो लुबैयो नालाय मानो हराखै होननानै सोंबाय थायो बेनिखायनो आरो आंबो खिन्थायो आरोना लोगोफोर मानि जाहोनाव हगाराखैमोन मानो हगाराखैमोन दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायलांदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय हगार होनदोंना आदा नाङालै नापे प्लिज ना अननानै गोरोन्थि जाबाय एबारनिफ्राय बेफोरबायदि खामानि मावला आं मालाबाबो मावला थेवब्लाबो आं खिन्थागोन आइनो फन हरनानै खिन्थागोन आङो नोङो मानो खावनानै फानहैनांगौ गथ'खौलाय हा नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो आदा ओइ नापे मानो बुजिया मानसियाबा ओरैनो ओंखाम उखैसोदों दे जाबाय आरो बेयाबो खाफाला बिदिनो खामोन खोना बेनिखायनो आंजों फानजाबाय आरो नोङो मोजांसो मोननांगौ फानदोंखाय नों मा बिसोरनिसो लोगो जाबाय थायोब्रा डिस्टार्बसो होबाय थायो बिसोरो जोंनि न'आव थेवब्लाबो नोङो फाननाङा ना फाननाङामोन नाथाय दा फानबायानो आरो माथो खालामबावनो हानो फैसायानो लाखांबाय मानसियाबा ओरैनो टेनसनखा 30,000 फैसा मोनबावनो दङ आं मिथिगौ ना 20,000ल' होदों बिसोरो आंनो 50,000 होगोन होनदोंमोन नोंखौ आं जोद रागा जोंदों आदा माने ओरैबायदि रागा जोंदों ना आं आइनो खिन्थानासो गारथारगोन नों साला गथ' फानग्रा सखन्द्रासो नोङो सखन्द्रा बा जोंहानि न'आवबो सासे सखन्द्रा दङ सखन्द्रा मानसिफोरखौ आं मोजां मोना नों बेफोरबायदि जानाङामोन आदा नापे आं मिथिया जिखिजाया आइनो खिन्थाजोबना होगोन आइया जि खालामो खालामथोबसै नों साला गथ' फानग्रा नोङो मा नोंनि गोसोआ एसेबां अन्थाइ बिखानि गथ'खौ फानदों नोङो एसेबो बोरैबा मोनाखै हा नोंनि गोसोआ मा एसेबो बोरैबा मोना नामा मोना आङो मोना अबाव फानहैमारदों नोङो आदा अबाव आं मोनथिया बेफोरखौ मोनथियासो होनहरदोंना नोङो र' आया मा बुजियालै ओइ एसेबां थखानालै नोंखौ ओइ नापे खिन्थानाङा होनना बुंदोंना आङो नापे अबाव मबाइला अबाव रिसिभ खालाम आइ रिसिभ खालाम नापे हर मबाइला हर होनदों खिन्थानाङा होनदोंना आंखौ मा जेल जाहोनो नागिरदों नामा नोङो हो आं बेफोरखौ मिथिया जिखिजाया आं आइनो लागायना होगोन नों मानो बुजिया साला बाथ्रा मानियाना नोङो नों होनबा मानो बुजिया हा मानो बुजिया आइखौ मानो फन हरबाय थादोंमोन नोङो हा दा थैनो दानजाबायना आंजों बाथ्रा बुंबा लानांगौ बेनिखायनोथ' बाथ्रा बुंबाबो मानियाना आदा नों आंखौ मानो दानगोन आदा आंखौ डक्टरनियाव लां अन्नानै आंखौ डक्टरनियाव लांदोलाय नङाबा आं थैगोन आं दानो थैनो गोसो गैथ'आ आदा आंखौ डक्टरनियाव लांले आदा आं आइनो फन हरला दे आं जेबो खिन्थाला आइनो नोंखौ डक्टरनियाव लाङो आङो हा ओमफ्राय हामनायनि उनाव खिन्थानो हा खिन्थाना होनो दाथ' आरो नोंखौ दानबायबो आङो दाननायखौबोथ' नों खिन्थाखागोन आं दानदों होननानै खिन्थायालै आदा कसम आं रावनोबो खिन्थाया आदा आंखौ डक्टरनियाव लांलै थै गजोब्बाय थै जाजोब्बाय आं हाला आदा आंखौ डक्टरनाव लां दे आदा डक्टर लिंहर ओंखामबो उखैसोदों आदा आदा दै गांदों ओंखामबो खुरखाना दोनखादों आदा नै ओंखाम खुरनासो नोंखौ लिंनो थांदोंमोन आङो आदा दे आइस्रि गिजि खाना आंनि खर'आव दे ओंखामबो उखैसोदों आंखौ ओंखाम जानांगौ ओंखाम जानानै उन्दुना थागोन दे आं आदा आं रावनोबो खिन्थाया आइनोबो खिन्थाया नाङा नों खिन्थागोन आं जेलाव थांनो गोसो गैया जेलनि ओंखाम जाहैनो गोसो गैया आं नों साला आंजों दानजाबायना हा नों मानो आंनि खोथाफोरखौ मानिया हा नों जुदि आंनि खोथा मानिनायबा बेफोरबायदि आं नोंखौ खालामामोन ना आं बुंदोंना आदा आं रावनोबो खिन्थाला होननानै आदा आं हाला आदा दै दै
सै बिबाय थानाङा आंनो दै सै बिबाय थानाङा होनदों दा आं नों साला हामनायनि उनावनो आंखौ लागायजोबना होगोन हा दाथ' आरो आं नोंखौ दानबावबायसो थैदो माबार थैदो आदा अन्नानै आंखौ बेफोरबायदि दाखालाम आदालै आंखौ डक्टरनियाव लां आदा हाला आदा आइलै आंखौ बासायफैदो आइलै आं थैनो गोसो गैथ'वामोन आइलै आदा दे आंखौ बासाय डक्टरनियाव लाङाबाबो आंनि खर'आव एसे गिदिर खाना आं दलदनो उन्दुना थागोन ओंखाम जाखांनायनि उनाव सेथा नों थाबैनो थैदो नापे थैदो नोङो I am sorry नापे sorry थैदो नापे नों थाबैनो थैदो मानो दाबो थैनो रोंला मा आंखौ जेल जाहोनो गोसो नामा नोङो हा थैदो आइलै थैबाय खोना नापिया थैमारबाय माथो नापिया माथो हाङानो गैला थैमारबाय आं दा मा खालामनो मा खालामनो नापिया थैमारबाय नापियाखौ आं बुथारमारबाय टाइमा खैथा जाखो मानसिफोरा उन्दुबायना उन्दुआखै टाइमा 12तासो जाबायना जायाखै 1तासोआव आं बेखौ बेगाव सोनानै दैयाव गारना फैनोसै दैमायाव गारना फैनोसै आं बेगाव आंना बेगा नापे हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आं नोंखौ बुथारामोन नों मानो आंनि खोथा मानिया दिनै आं नोंखौ बुंखादोंआनो आइखौ फन खालामनाङा होननानै थेवब्लाबो नों मानो बाब्राय फन खालामनो नागिरनाय हा आंखौ लागायना होनो थाखाय दा नों थैबायना आंजों बुथार जाबायना नों हा बाथ्रा बुंबा बुजिया मा खालामनो दा बेगाव सोनानैसो मानसि आं बेगाव सोमानसै सोबाय दे सोखांबाय मानसिखौ फन नापेनि मबाइलाव फन सोर हरदोंबा आइयासो फन हरदों माथो दहाय हरदोंमोन नापेया दहाय उन्दुलांदोंमोन खोना रिसिभ खालामनो हायाखैमोन दा सिरि मोननानै हरफिनदों बेफोरबायदि मबाइलखौ लाबाय थाबा जानाय नंला बेगाव सोफानोसै ओमफ्राय बेखौबो दैयाव गारहरनोसै ज'नो ओमफ्राय थैमाखाखौ आं दा मा खालामनो हुगारबा थांगोन ना थाङा दा बेफोरबायदि आइथिंजों गास्लिमबा जानाय नङा बेखौ माबानांगोन हिस्ट्रि गिजिफोरजों लिरनांगोन हिस्ट्रि गिजिजों हुगा जादों र' बे हिस्ट्रि गिजिखौबो बेगावनो सोफानोसै सोजोब्बाय गासैखौबो सोजोब्बाय मानसिजोंनो ओमफ्राय दा गारहैनोल' नांगौ 2तासो बाजियाव गारहैनोसै दासो 12ता जाबाय आजिखालिनि मानसिफोरा थाब उन्दुआ बेनिखायनो आङो 2तासोआवसो थांनायानो गाहाम जागोन सोरबा नुफ्लांबायबा मा जागोन पुलिस केस नांगोन आं जेलाव थानांगोन माथो बेबो मार्डार केसबावसो थैनायसिम आं जेल जानोबो हानाय फासिबो नांनो हानाय आङो बेनिखायनो हरनि 2ता बाजियावसो थांनांगोन आं ओमफ्राय मानसिफोराथ' सोंगोन मानसिफोरखौथ' बादो आइनो आं मा होननानै खिन्थागोन मा होननानै दाथ' आइया फैनानै नागिरफैगोन नापेखौ अबाव थांखो अबाव माखो होननानै आं मा खालामनाया मोजां जागोन दा आं साननानै मोनलालै आं दद' जाजोब्बाय मा खालामनो दा नङाबा मोनसे आइडिया आं लाइजाम लिरना दोननि र' जेनेबा लाइजामा नापेनि आरो दिनै सिरि खारखुमादों गोसथोनायजों बेफोरबायदि लिरना दोननांगोन आं जेनेबा रावबो गैयैयावनो दिनै चान्स मोननानै बियो खारखुमानाय बेफोरबायदि लिरना दोनसै आं नापेनियाथ' गोसथोनायबो गैया थेवब्लाबो लिरनांसिगोन नङाबा आंहा जेबो राहा लामायानो गैला बेखौनो खालामनोसै दानिया लाइजाम लिरनोसै आं लाइजाम होनबासो आइया फोथायगोन होनबासो फोथायगोन आइया लिरहैनि र'
मोनसे कागजाव बेफोरबायदि लिरना दोनसै आं नङाबा जानाय नंला सिगाङावनो आं दा मा होनना दोनो मा होनना दोनो आं दा गोसोआवनो फैयाखै मा होनना सिगाङावनो आं आयै आदा आंखौ हागौबा नोंसोरो निमाहा होबानो जाबाय आं सासे सेंग्राखौ जोबोद मोजां मोनो दिनै नों गैयैखाय आं खारखुमानो चान्स मोनदों आयै बेनिखायनो आं दिनै सासे सेंग्राजों खारबाय जादोंना जायाखैबा आंनिया जादों खोना दे जायाखै खोना आं सासे सेंग्राखौ जोबोद मोजां मोनो आयै दिनै नों गैयैखाय आं सेंग्राजों खारसनहैबाय नोङो हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आयै बेनो जागोन दे बेनो जागोन आयै आंखौ नोंसोरो नागिरनांला आङो बेसेबा गोजानावसो खारनो नागिरदों आंनि गोसोथोनाय सेंग्राया आसामनि बाहेरावसो थायो आयै बेनिखायनो आंबो सेंग्राजों थांफानो नागिरदों आसामनि बाहेराव ओजों थांनानै मन्दिराव हाबा जाहैनोसै नापे जाबाय दे जाबाय जिखि जाया मोजाङै क्लियारलि जायाखैबाबो आइया बुजि मोनसिगोन आं लिरनो हाला जाबाय जाबाय माला दुथा जागोन माला न'आवनो फबना दोनबाबो सोग जागोन खोनालै न'आव फबबाथाय मोनथिगोन फबनायनि सिना थागोन ना बिनिखायसो आं दैमायावनो भासाय हरगोन सोरनि फन सोरनि आइनिसो हेलौ आयै हेलौ गुमा खफ्रि मा नों दाबो उन्दुआखै नामा उन्दुलांहां जानायावनो नों फन हरना होबायना आयै आं उन्दुनो ओंखारदोंमोन नापे आंनो फन हरदोंमोन दहायो माबासोआव 10:30सोआव मानो हरनायमोनबा आं आरो उन्दुलांबायना ओरैनो हरदोंमोन खोनालै आयै माने नोंखौ खबर लानो आबैखौ दा बियो उन्दुलांबाय दे गाबोन हरनो हासिगोन दे आयै दा बियो उन्दुलांबाय दा दोनथ' दे आयै आंबो उन्दुनो ओंखारदों र' ओमफ्राय नों मानो एसेबां गोबावजों फैनाय हा बिनानावादि हारसिं दङ न'आव नोंहा गियान गैया न'आव फैनो हा मिथिखागौआनो नोङो न'आव रावबो गैया होननानै बैसोर सानैया थाबाबो बेलेग बाथ्रामोन आंबो गैया बै जमुना मोनाबो गैया न' खाथियावबो रावबो न'खरबो गैया बिनि सायाव आरो मानसि सासे गोमाना दङ मा नोंहा एसेबो मिलिमानो गैया नामा हा हारसिंदि बिनानावखौ बेफोरबायदि न'आव गारना थांदों हा गथ'आ बेसेबा गिदोंमोन मोनथिबाय नों फैनाय लोगो लोगोसो गोसोखौ स्रां मोनदोंनो बियो मानो एसेबां गोबाव थानायमोन नोङो हा बिनानावखौ न'आव गारनानै मानो एसेबां गोबावै थाहैनायमोन नोङो आरो सोरानाव थांनायमोन लोंनो थांनायमोन ना नोङो हा सैमानि जाथाला सैमा आथिं लोंनो थांनायमोन ना लोगोफोरजों न'आव थानांगौमोन आङो न'आव हाबनोनो होआमोन आं मोनथिबाय एसे गियान थानांगौ मानसिया मोनथिबाय ओरैबा सासे मानसि गोमाना दङ बेफोरखौ मा एसेबो थाल लाया नामा हा आरो हौवा मानसिबा एसे बेलेग दोननाय हिनजावसा गथ' बेफोरबायदिया गालाङो सोरबा हा हारसिं आं थानांगौमोन बेथो न'आव नोंखौ हाबनोनो होआमोन दिनै 10टा 11टासिम न'आव थाया साला हा आयै दे सरि गोरोन्थि जाबाय मानो एसेबां रायबाय थायोलै माखौ एसेबां खम फैदों नोंहालाय माखौ एसेबां खम फैदों गोजांदों नामा लोंना फैनानै ओंखाम जादोंना जायाखै जादों मा ओंख्रि संनायमोन ना बेयालाय ओंख्रिया मामोनथाय ओंख्रिया अनला खारै आरो औवा मेवा ओमफ्राय खांख्राइ बाथोन ओमफ्राय माबा ना गोरान एवनाय गथ'आ ओंखाम संनानै नेबाय दंमोन खोना गुमा खफ्रि दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामनांला दे सिख्ला गथ' नों मिथिया नामा आरो मानसि गोमाना दंखायो ओरैनोबा आरो बै थंगालि सानैया थाबाबो एसे बेलेगमोन बेफोरबायदि हारसिं गालाङो नामा जागोन दे आयै आं बेफोरबायदि मालाबाबो गालांला आं थाबैनो फैगोन आयै एबारनिफ्राय थाबैनो फैसिगोन जेरावखि थाङा मानो आं थाबैनो फैसिगोन दे आयै उन्दुनो ओंखारबाय आंखौ उन्दुनो ओंखारबाय नङा आं गाबोनबो थाङाबो जानो हागौ गाबोन खिन्थु बेफोरबायदि खोनाबावोबा आङो नोंखौ न'आवनो थानो होला औ जागोन दे आयै दे होमबा आयै दोनथ' आं मार उन्दुनो ओंखारसोबाय उन्दुनो माने दाननासो होबाय माथो पाप्पिया बिराद सैमा आथिं जाथारदों दं मानसियानो देवानि जाथारबाय नङा न'नि सासे गथ' मानसि गोमाना दङ सोलांदों सोलाङाखै जेबो गेरेन्टियानो गैया बियो एसे थाब फैनांगौना एसेबो माबा गैया होमबा एसेबो थाल गैया होमबा बिनानावखौ गावगायाबो गिनांगौ बा नापेया दिनै अनला खारैजों औवा मेवा संना दोनदों मोजां मोनसोयो सानैबो अनला खारै आरो औवा मेवाइजों संबा जोबोद मोजां मोनसोयो जानो
ओंखामखौबो बुरजा जाखायोहाय बे मोनसे ओंख्रिया थाबा। थेवब्लाबो मानोबा गोसोखौनो बोरैबा मोनदोंहाय आङो। माबा बोरैबा मोनथारदों आं बुंनोनो हाला माबायदि मोनदों। गाबोन न'आव थांसै खोनाहाय आं बोरैबा मोनबाय दं गोसोखौनो। नापेखौ लाबफाबाबो जागौमोन खोनाहाय आङो। गुमा खफ्रिया जेमानबाबो हौवा मानसि देनाय। नापेया आरो हिनजावसा गथ'ना एसे बोरैबा मोनो आङो। गाबोन थांसै खोनाहाय आं न'आव बोरैबा मोनथारदों मानोबा गोसोखौनो मोजां मोनथाराखै सुखुथाराखै आं माबा थानोनो। गथ'आबो बिमाखौ गोसोखांदोंमोन खोना फन हरदोंमोन आं आरो उन्दुलांबाय खोना गावगाया आङो हरदोंमोन। आंबो उन्दुलांला खोनाहाय मानोबा गोसोखौनो बोरैबा मोनथारबाय आं माबा। थेवब्लाबो आरो बेफोरबायदिलाय अबाव थाबाय थानो हानो मेगनखौनो मिसिना थानोसै दे आरो उन्दुनो ओंखाराखैबाबो। दानियाबा थांसै 2था जाथारसिगोन 5 मिनिटल'सै थांसै। ओमफ्राय आं एसेबां गिलिर बेगखौ बोरै थिखांना लांगोन दा? साइकेल दंखायोना साइकेलाव खानानै लांनांगोन। साइकेलाव खानानै लांनांगोन नङाबा जानाय नङा। साइकेलाबो पाम्पसारसो जाना दं माथो। आं दा बोरै लांनो पाम्पबो गैया। पाम्पखौ आं दा अबाव मोननो? पाम्प दङबाबो पाम्पआबो मोजां नङा जानाया गाज्रिसो। मानसियाबो मोदोम ओंखारदों नालाय गिलिरथार जादों मानसियाबो जासै नालाय साला नापे आइ एम सरि। आं नोंखौ लांनोसै आं नोंखौ गाननो लांनोसै। आं नोंखौ बुंदोंमोन ना आइनो लागायना होनाङा होननानै थेवब्लाबो नों मानो मानिया? दा नों थैनांबायना आंजों बुथारजाबायना। नापे आइ एम सरि। फैगौ जोनोमाव नों आंनिनो बिनानाव जाना फै। दिनै नोंनि गोरोन्थिनि थाखायनो आं बेफोरबायदि खालामनांगौ जादों नों मिथिगौ ना? आं नोंनो 5,000 फैसा होगोन होनना बुंखादोंमोनानो थेवब्लाबो साला नोङो मानिया हा? खोब अननाय दिन्थिदोंमोन नोङो बै गथ'नि थाखाय। 5,000खौ लानानै नोङो सिरि जना थाबा मा जायोमोन हा? दख'नाबो मोनगौमोन ना दामिनि दख'ना मोनगौमोन नोङो। दा नोङो आइनो लागायना होनो नागिरनानै आंजों बुथारबो जाबाय। साला थैनांबायना नोङो नापे। लांनोसै दानियाबा नापे नोंखौ लांसै आं। ओंखामबो उखैसोबाय आंखौ। ओंखामखौबो आङो गारनासो फैबाय। दा मा जागोन आं ना माखौ जानांगौ जाखो? आं ओंखामखौ मा खालामा गारफ्लांबाय। सरि नापे नोंबो ओंखाम उखैदो होनना बुंदोंमोन। नों आंजों ओंखाम जाफागोन होननानै नों आंखौ नेबाय थादोंमोन ना। दा नों जुदि सिरि थानायमोनबा आइनो जुदि फन हरामोनबा आं नोंखौ बुथारामोन ना। दालागै आरामसे ओंखाम जाखां लोंखां उन्दुना थाबायमोन। मानो मावना लायो बेफोरबायदि गोरोन्थिफोरखौ हा? रागाया जोंबाथाय मोजां नङाना आंनिया। बै गथ'नि थाखाय मालानिफ्राय एसेबां अननाय फैखो नोंनियाव हा नापे? बेखौ लांनानै सोर मा खालामो सोरहा मेगनानो एख'यो ना मायानो खालामो नोंहा माखौ एसेबां नांजादों हा? बेफोरबायदि गोथैजों रायज्लायबाय थाबा जानाय नङालै गुमा खफ्रि। लांनो टाइम जाबाय 2थानि बारलाय लांबाय खोना। मानसियाबो गिलिरथार जादों साला मोदोम ओंखारदोंमोन ना।